गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। खौसेथिनि लामाजों बेखौ सोर लिरदों? जेम्स मुसाहारि। आङो नोंथांमोननि गेजेराव खन्थाइ मोनसे फरायनायदों बर' हारिखौ लानानै। बे खन्थाइखौ जोबजासिम खोनासंलां आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। बेनिफ्राय दाखालि बावै आङो उनदाहा बावखुंग्रियाव बानायदोंमोन। बे दिनै बाजै इन्टारटेनमेन्टआव फैनो थांगासिनो दङ। बेवहाय थांनानै मोनसे कमेन्ट लिरनो दाबाव। आरो बे भिडिअ'आव गोबाङा नेगेटिभ कमेन्ट लिरगोन। जायफोरा बे भिडिअ'खौ नायनानै गाज्रि सानो, बुजि मोनाखै, आङो कमेन्टखौ नायनानै आङो बुजायफिननानै होगोन। कमेन्ट हरनो दाबाव। बाजै इन्टारटेनमेन्टआव उनदाहा दाखालि बावै बानायनाया फैनो थांगासिनो दङ। दिनैनो नुनो मोनगोन। बेनिफ्राय बोथोरा दा जोबोर गरम बर' हारिनि गेजेराव। बेखौनो लानानै आं खौसेथिनि लामाजों फरायगासिनो दङ। बेनिफ्राय दाखालि बावै जोंहानिया भटआ ओरै उदालगुरि डिस्ट्रिक्टजों जानानै थांबाय। बेनिफ्राय आंनिया क'क्राझारजों आंबो मैया होबाय। गोबाङा साननो हागौ, आदा नोंसा न' मोनसेनियानो भटआ मानो आलादा आलादा? सानगोन ना साना? सानखागोन ना? जियानो जादोला। अब्ला खन्थाइखौ खोनासंदो। खौसेथिनि लामाजों बेखौ लिरदों जेम्स मुसाहारि। दिनैबो मानो बर' हारिनि सुबुंफोरा खौसेथियाव फैनो हायाखै? दानि आथिखाल बर' हारिनि थासारिखौ नुयोब्ला गोरबोआ खामग्लियो। सासेया सासेजों नायनो हालायै, बिदा फंबायनि गेजेरावनो सुथुर सानलायनाय, बिदिजों बर' हारिनि इयुना मा जागोन? गावजों गावनि गेजेराव फोथायनाय गैयै, नाथाय गुबुना माबा मोनसे बाथ्रा बुङोब्ला बेखौसो सैथो साननाय, जायनि थाखाय जोंखौ गुबुना गादबनो, नासयनो, थगायनो बोलो मोनो। नाथाय बेफोरखौ दाबोनो मानो हमदांस' मोनाखै? जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा गावजों गावनो एना एनि सुथुर सानलायोब्ला हारिखौ माबोरै फेहेरनो हागोन? हारिनि अलखदखौ माबोरै बोखारनो? ना गोदोनि बिर जोहोलाव दैमालु, सोमदोन गाम्बारि सिख्ला, जावलिया देवानमोननि सावसो नांबाय नामा? गोदोबो बर' हारिया रायजो दंमोन, राजा दंमोन। नाथाय जोंनि गेजेराव खौसेथि गैयैयावनो बर' रायजोआ थेर बेथेर जालांदों। बेनि नेरसोना दाबोनो दं। डिमापुर नोगोराव बायखोन्दा महरै। अब्ला मानोथो दिनैबो बर' हारिनि सुबुंफोरा मेगनखौ खेवनानै मोजाङै नायबिजिरनो रोङाखै? गावजों गावनो एना एनि जायोब्ला हानाय नङा हारिखौ दैखांनो। बेखायनो साफ्रोमबो बर' फिसाफोरा खौसेथिनि लामाजों आगान सुरनांगोन। नङाब्ला बर' हारिनि इयुना खोमसि हाखराव गोग्लैगोन। दाबोनो सम दं। खौसेथिनि लामाजों आगानखौ सुरोब्ला हारिखौ फेहेरनो फुवारनो हागोन आरो जोंनि बर' हारिखौ गेरेमसा महर होनायनि सिमाङाबो जाफुंगोन। आंनि खन्थाइ लिरनाया मायबाफोर गोरोन्थि जाबायब्ला, गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होबानो जाबाय। नोंथांमोना मा सानो जोंनि बर' हारिखौ लानानै? आरो जोंनि बर' हारिनि फिउचारा उन्दै उन्दै, जोंनिखौथ' बाद दोन, जोंनिया थांबाय। जोंनि इयुन उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जोङो माबायदि सोलोंथाइ होनानै जों गुबुनजों माबायदि नांहोनानै जोङो साख्रि लाहोनो हागोन? जों बेसेबां गोरों जानांगोन जोंनि बर' हारिनि उन्दै उन्दै लाइमोन फरायसा फंबाय बिनानावमोना? जों गोरों जानो हायाब्ला गुबुन हारिनि लाइमोनफोरजों
जोङो हानाय नङा। बिसोरो जोंनि गोबां सायाव फरायनाय बेलायाव। अब्ला जों बर' हारिनि फिउचारा जों मोजां फरायनो हायाब्ला, मोजां जानो हायाब्ला जों बर'आ मा जागोन? गिदिर गिदिर दिनैबो गोबां साख्रि ओंखारदों, नाथाय जोंनि बर'फोरा गोबां खम लानो हादों। हागोन ना हायाखै? नुदोंना नुवाखै नोंसोरो? दाबो गोबां मोजां मोजां साख्रि ओंखारबाय दं गिदिर गिदिर। नाथाय जोंनि बिटिसि बिटिआरआव गुबुन हारिनि मालाय गोरों गोरोंफोरा जोंनि जायगायावनो फैनानै जोंनि बड'लेण्डआव, जोंनोथ' बड'लेण्डसो नांगौमोन, नंगौना नङा? नाथाय दिनै जों बड'लेण्डखौ मोनफुंनो हायासै। लामा ससेयाव इउटार्न लानानै फैनो गोनां जाबाय। नाथाय दा जोंनि लाइमोनफोरा जोंनि जायगायावनो मोजां फरायनानै जोंनि साखाथियाव थानाय कलेजफोराव गुबुना जोंनियाव फैनानै साख्रि लाजोबगोन। अब्लानिया बोरै जागोन? जोंनि बड'लेण्डनि लाइमोन उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफोरा फिउचाराव मा जागोन? मोजां फरायनो हायाब्ला नोंथांमोनानो सानदो फिउचारनि बागै। जोंनियाथ' थांबाय, जोंथ' फरायनोबो रोङासै, फरायनोबो मोनासै। नाथाय जोंनिया थांबाय होननानै जोङो जोंनिखौल' नायोब्लाबो जानाय नङा। जों फिउचारखौसो साननांगोन, फिउचारखौसो नायनांगोन। आंल' थाखा फैसा मोनबानो जागोन, बिल्डिं, गारि मथर, फिउचाराव गथ' गथायनि थाखाय बानायजोबखाबाय आंहा, जेबो सिन्था गैया। गथ' गथाया मा जायो जाया बानायजोबखाबाय आंहा। हारिया मा जायो जाया, गथ' गथाया मा जायो जाया, बेफोरबायदि सानोब्ला मा जागोन? अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।